आंनि गाबनाङा अननानै थाइसे थाइनैफोर सहाय हरदो गाबना आइ आफाफोर मा होनबावनो मा बुंबावनो जोंनि दुखु गाबना नानि खुलुमबाय रायजो राजाफोर नै मादैया जोंनि स्टुडिअ'आव फैदोंमोन नैबेयाव ओमफ्राय बिथाङा आंनिफ्राय मोनसे मदद बिनो फैदों स' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो माखासे बाथ्रा बुंसिगोन स' मादै नों बेवहाय फैनायनि खार'ना मा? खार'ना सन्जिथा गथ' फुखागाव आमगुरिनिफ्राय मेगना नायबाबो दिनै फैसाया खारजोब्बाय माने मेगननि प्रब्लेम औ मेगन सोबाबो मानसियाथ' ओरैनो थाबायो ओमफ्राय बे मेगनखौ नायबाबो आगोर मोनाखिसै शिलंआव लांदोंमोन 8 मासनि क्रस हरनायखौ जों कर'नानि थाखाय लांनो हायाखिसै ओमफ्राय दा लांफिननो फैसा गैया जाबाय ओमफ्राय दाख्लै बावैसो आं नेपालाव लांफिनदोंमोन नेपालाव लांनायाव हायद्राबादावसो हरबाय दा जोंहा बेहायबो लांनो फैसा गैया बे राहा खाना जानायाव दा बेहाय फैनाय जाबाय आङो माने मेगननि प्रब्लेम आरो ओमफ्राय नुथारा नामा एसे नुयो बाबु ओमफ्राय बारा नुवा आरो ना बारा नुवा दा एसे बारायानो जालांनाय जाबाय बेसेबां बैसोनि ओरैनो दा 18 जासिगोन खोमा हिनजावसा ना हौवासा हिनजावसासो बाबु हिनजावसासो औ होमबा बिनि लाइफनि खोथा थायोना औ बे हिसाबैसो जेबोथ' ओमफ्राय खालि मेगनल'सो मेगनल' बाबु फरायनो मोना माने बिलाय मोनाखिसै मा गामिनि ओरैनो फुखागाव आमगुरि होनो बाबु चिरांनि बे डिस्ट्रिक्टनि चिरां गोलैया क'क्राझार गोलैयो स' रायजो राजाफोरनि बे मादैया कासिकट्रायाव थायो जाहैदों आरो बिथाङा बे क'क्राझाराव गोग्लैनाय बे सालाकाथिनि बे मा नाम होनदों फुखागाव आमगुरिनि ओमफ्राय बे गथ'सानि नामा सन्जिथा मा लिर टाइटेला सन्जिथा बसुमतारीनि थाखाय बिथाङा भिडिअ फैदोंमोन स' बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो लोगोसे दायो बिथांनि न'खराव थांगोन जोङो दायो बेवहाय थमादै थांसै नामा नङाबा सिगांनो होजोंहाय रायज्लायनोसै गासिबो नङा होमबा स' जों दायो फुखागाव आमगुरि क'क्राझाराव थांगोन आरो ना स' जों दायो थांगासिनो दङ ओमफ्राय बिनि गेजेराव नै आदैया जोंना आदै ओरै नाहरदो नैलाय जोंना आदैया बियो माने बिखौ बे आदैखौ लिंबाय आरो ना ओमफ्राय दायो आदैनो जोङो बारा होआलासिनो थावल' सोना होनोसै जागोन जाया आदै होमबालाय दे मादै गाखोदो दायो माने बे आदैखौ लिंदोंमोन आरो ना जायखिजाया ओरैजाय थांना फैनो होननानै ओमफ्राय थाव बारा सोसिगोन ओमफ्राय दा बिनि उनाव बारा लाला आरो जास्ट थावल' सोसिगोन ओमफ्राय थावल' सोनानै थांसिगोन आरो जे 500 थाखा माबाय आरो ना दा थांसै ओमफ्राय माबायदि जामारदों बेखौ जों मोनथिसिगोन बुजिसिगोन ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोना जेसेबांखिनि मदद खालामनो हायो नोंथांमोना मदद खालामबानो जाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव जोंनि बर' हारिनि बिएम सेरेब चेनेलाव बरायनाय थाबाय दहाय मोनसे क्लिप्स होखादोंमोन आं मादैया जोंनि स्टुडिअसिम थांदोंमोन आरो बेवहाय जों दायो न'सिम सफैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाकाथि एरियानि आमगुरि गामियावहाय नैबे बिनानावनि प्रब्लेम दा बिनानावनि प्रब्लेमखौ नायनो फैयै नुफैबाय नै आदैनि हालोदाबो बेसेबांबा गाज्रि स' बिथाङाबो 6 बोसोरसो जाबाय होनना बुंदों बिथांनि बे खंगा बे आखाइ खंगा डिजेबिलिटिसनि फैसा मोनैया नङा होमबा आदै नंगौ ओमफ्राय आदै एसे खोथाखौ खोन्थानानै होदो माबोरै माने मा जादों माबोरै आं दिनै बे फिसाजोखौ नायनो थाखाय एसे अनसुंथाइ लुगैदों सोरबा अननानै हरोब्ला आरो जों नैबे हेन्डिकेपनि आइडि कार्ड दं मोननाल' दं खिन्थु रांफोरखौ मोनाखै आरो माने होदोंल' आरो आइ कार्डखौ सफैबाय फैसाखौ दासिमबो मोना ओमफ्राय फिसाजोखौथ' लाङा नङा लांबाय आङो नेपालावबो खेबथामानो जाबाय हस्पिटालाव लांबाय शिलंआव लांदोंमोन शिलंआव लांना फैबाय ओमफ्राय डक्टरफ्रा हामगोन होनना बुंहरदों ओमफ्राय 8 मासनि बे कम्पिउटारजों बिनि मेगनाव मुलि गावसोरना हरदोंमोन आरो ओमफ्राय मुलिखौ गावसोरना खांनायनि उनाव 8 मासाव फैफिनदो होनना बुंबाय दाना लकडाउन जाना होबाय लकडाउनाव मा जाखो दाना आसामनिफ्राय शिलंआव थांनो होआ ओमफ्राय हजों थांबाबो माने शिलंनि मानसिफ्रा रुम भाराखौ दोना होमबा कन्टेनाथ' गाज्रि जाबाय थांनो सानबाबो थांनो हायाखिसै दाना फिसाजोआ बिदिनो खस्थ' मोनबाय थाबाय एखमबा मेगन साना मेगन आलौना गाबबाय बायो ओमफ्राय दा शिलंआवबो थांनो हाथ'लाबा आफाया एसे एनै फैसा बुथुमलाबायदो दाहार लालाबायदो आं
शिलंआव माबा नेपालाव थांसै होननानै नेपालाव थांलायबाय आरो नेपालाव थांखांनानै बिसोरोथ' बाहायबा खेबनै खेबथामसो नांगोन नांगौआनोसो हायद्राबादाव थांदो होनना बुंहरबाय आरो ओमफ्राय बिनि मेगनखौ नेपालाव थांनायाव एसे सुस्राना हरदों आरो दा सुस्राना एसे मोजां मोनदों खानाया खम जादों बेनो आरो ओमफ्राय दा माने हायद्राबादाव थांनो थाखाय माने अपारेसन खालामनो थाखाय माने अपारेसन खालामबा हामगोन आरो माने हामगोन होनना बुंदों आच्छा ओमफ्राय दा बिनि आच्छा ओमफ्राय दायो माने बिनि थाखाय फाइनान्सियेलि प्रब्लेम जाना दं आरो बेनि थाखाय अनसुंथाइ नांगौ होनना बुंदों रायजो राजाफोर नानि नोङो उन्दैनिफ्रायनो नुवाखै नामा उन्दैनिफ्रायनो नुखाया ओमफ्राय नों लेखा फरायगोन ना फरायाखै फरायनो मोनाखै मेगनजोंनो फरायनाय माबा जादोंना बेसेबांसो बैसो जाखोथाय इयो मादै 17 बोसोर 17 ना 18 जाबाय 18 जाबायना दे नोंबो एसे बुंनानै होदो रायजो राजानि जाहाथे दे आइ आफाफोर एसेसो अननानै डनेसनफोर हरदो संगिता गथ'नो आं ओरै हाया ओरै 1000 बार नायबाय नेपालाव खनथाम मा होनोमोनलाय ओरै माबाखौ शिलं कचबिहार ओमफ्राय NTPC-नाबो संकरदेबआव गुवाहाटि संकरदेबआव लांदोंमोन बिसोरबो डक्टरफ्रा हागोन होनबाय दाना लांग्राफ्रा गोसो होआलाफाय थगायनाय बायदि खालामबाय मबाइल गंसेल' होनानै दोनबाय सिक्रिम टाच आरो बिनि उनाव असह्य जाबाय थानायलाय शिलंआव बुथुम लांलायबाय लांनानै ओमफ्राय शिलंआव 8 मासनि क्रस हरबाय डक्टरफ्रा मुलि गावसननायखौ दाना फैनानै क्रसनि दिना 8 मासमोन 8 मास थांखांनायनि उनाव कर'ना जाना होनायाव थांनो हायाखिसै ओमफ्राय दाना गथ'आ मुलिनि क्रसआ जोबनानै सानाय आलौनाय गाबबाय बायनाय गोदाव सोराव जाबाय ओमफ्राय बिनि उनाव थानो हायैलाय ओरै थांबाबो ओरै जाया मा खालामबावनो होननानै जोङो गोदाव सोराव जानानै नेपालाव लांफिनलायबाय नेपालाव लांनायाव माबा लायबाय दाना हायद्राबादाव लिरना हरलायबाय दा जों बबेथिं थांनो जरा आन्दायबाय आइ आफाफोर बेनो आरो दा जों हायद्राबादावबो सोरजों थांनो बेबो बेबायदि जानानै थाबाय आरो नों मा लुबैदों हायद्राबादावबो जों सोरजों थांनो इंलिस रोङा हिन्दी रोङा जोङो ओमफ्राय अबे जायगायावबा दं डक्टरा बेखौ जों ग्रेजुवेसनावसो खोनादों लिरनानै होनाय जोंथ' सिनाय हस्पिटालनि नामखौ लिरदोंना लिरदोंनो दा बिदि जानानै थाबाय आइ आफाफोर बिनि गथ'नि नामै अनोबा डनेसन थाइसे थाइनै बिनाय जादों गोदाव सोराव थांनानै फैबाथाय बबाव ओंखाम बबाव दै गोदाव सोराव जायो बे आरो आइ आफाफोर गाबनाङा अननानै थाइसे थाइनैफोर सहाय हरदो आइ आफाफोर मा होनबावनो मा बुंबावनो जोंनि दुखु सहाय हरदो मुलुग संसाराव बे सन्जिता गथ'आबो थांनानै थानो गोसो दङ आइ आफाफोर दे गावनो होदो एसे नों मदद नांगौ ना डाक्टार थांनो थाखाय मदद नांगौ रायजो राजाफोर नोंथांमोना जि हायो एसे एनै आं नोंथांमोननिफ्राय बेखौनो लुबैगोन जे नोंथांमोना बे नानिखौ मदद खालामथों मादै बेसेबां जेबो नङा रायजोफोरा जि हायो इसेबां अन्थाइ बिखाबो नङा रायजो राजाफ्राबो मदद खालामखागोन बेखौ मिजिंथियो जाहाथे फैगोन समाव जों जुदि भिडिअ बानायफिननो मोनोब्ला बै समावहाय माने बे सन्जिता बिनानावनि मेगना हामनायखौ जों नुनो मोनदों स' नोंथांमोननि दारैनो बे जाफुंगोन दिनै डक्टरफोरा बानायब्ला बिथांनि मेगनखौ हामहोनो हागोन बे बाथ्राखौ बुंदोंब्ला अब्ला बेयावहाय रांनि गोनांथिब्ला अब्ला जों मानो खौसेथियै थाइसे थाइनै जोङो ज' जानानै मानो मदद खालामनो हाया बिथांनि मेगना जाहाथे हामथों बेहाबो थांना थानो हानाय मोन्थाय दं नालाय स' बयनिफ्रायबो जोङो बिराद बुरजा रां बियाखै आरो दा बिथांनि बिनानावनि एकाउन्टआव जि हायो थाइसे थाइनै 100 200 जायफोर हायो नोंथांमोना मदद खालामहर आं बेखौनो गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम मिजिंथियो जाहाथे नोंथांमोना मदद खालामगोन सोरबाफोर कन्ट्रेक्टर सोरबाफोर बिजनेसमेन सोरबाफोर गेदेर दैदेनगिरि बिथांमोना जेसेबां खिनो हायो 10-20,000 गाहाम हायो सोरबा 100-200 गिदिर कन्ट्रेक्टरफोरखौसो आं बे बाथ्राखौ बुंदों आरो जायफोर नों आं पाब्लिकफोरा जायफोर थाइसे थाइनै मदद खालामनो गोसो जादों बिथांमोना जाहाथे मदद खालामहरो नोंथांमोना जोंनियावबो कल खालामना मदद खालामहरनो हागोन आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 आरो नैबे न'खरनि नाम्बारखौबो आं होनो हागोन आरो डिसक्रिपसनाव एकाउन्ट नाम्बारखौ होगोन आरो स्क्रिनावबो आङो पासबुकआव एकाउन्ट नाम्बारखौ होनाय जाबाय जों दंफैयो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाकाथि एरिया आरो गामिनि मुङा जाबाय आमगुरि नैबे आदै नोंथांनि नामखौ
आंनि नामा सपन कुमार बसुमतारी समत आदै सपन कुमार बसुमतारी न'आव दंफैयो स' नोंथांमोनखौ मिजिंथिबाय नोंथांमोना दुखुखौ नुबाय आरो नानियाबो थांना थानो गोसो बिथाङा गावनि जिउखौ लानानै गोबां प्रब्लेम जाना दङ जाहाथे बे गथ'आ फरायनोथ' मोनासै खमसे खम बिथांनि जिउआव जे फैगोन बे केरियार बिथांखौबो जोङो नायनानै होनाया एसे मोजां जागोन बेखौ आं सानो बयनिसिम